जिउनि उदांस्रि नांगौ। गिबियाव बिफा इसोरखौ आं हाजासे हामबाय होनो आरो आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हाजासे हामबाय होनदों। आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय गेदेर इसोरनि अननाय, जाय बिथाङा आर'जनि गेजेरजों, प्रार्थनानि गेजेरजों इसोरनि अननायखौ मोननो हाबाय, बिनि टेस्टिमनि होनायखौ नोंथांमोना खोनासंलांनो हासिगोन। खुलुमबाय, आंनि नामा हादरसि बसुमतारी। आंनि फिसालाया दनबिर बसुमतारी। आंनाव उदै सानाय, सिं सानाय जादोंमोन। ओमफ्राय आंनि बोराया आमथिखायाव थांदोंमोन। ओमफ्राय थांनानै नुहैनानै आफा बिथेननो खिथाबाय। खिन्थानानै आंनि नामै प्रार्थना खालायहरबाय आरो मबाइलजोंबो मबाइल फन खालायनानै प्रार्थना खालायहरबाय। आंनि उदै सानाय आरो सिं सानाया बेजोंनो मोजां जालांबाय आरो आंनि फिसायाबो हामबाय। दा आङो इसोरखौ धन्यबाद होयो आरो आंनि थाखायबो सागानायनि थाखाय धन्यबाद होयो आरो आफा बिथेनखौबो धन्यबाद होयो। खुलुमबाय।